हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे साननिफ्राय मानसि आरो हाग्रानि मैदेरजों जानाय दाङाबाजियाव गोबां आबाद फोथार सिलिंखार जानायजों लोगोसे गोबां न' बां सिलिंखार जालांबाय आरो बेबादिनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुङा रुंसारि जालांबाय। बेबादि समावनो तामुलपुर जिल्ला सिंनि सेसापानि पलासगुरियाव थांनाय हराव हाग्रानि मैदेरा फैनानै देवलि बसुमतारी, सुखदेव खाख्लारि आरो बाबु बर'मोननि माइ दोनग्रा न'नि इन्जुरखौ सिफायनानै थिनानै दोननाय माइखौ जालांनायजों लोगोसे न'नि गोबां मुवा बेसादफोरखौ सिलिंखार खालामलाङो। मोर घरतो जंगालर बाबू आही फाले राति 11টা बाजार आही फाले कते भाঙি চাঙা করেছি আর ধান অলপ চলপ বেলেগ প্ৰায় আনি ফালে জমা থুবৰাই লৈছিলোঁ মই সেইটো কতে খাই ফালে গেছি। কি কি ক্ষতি কৰিছে? এই কাঁহী বাতি বেৰা চেৰা ঘৰ গোটাই লেতেৰ পেতেৰ ভাঙিছি। কেইটা আহিছিল? হাতীটো আহাতে গাঁৱৰ মানুহগিলা আগৰ খেদাৱাগিলা গম পাইছি বোলে 4টা। মোৰতো ঘৰ ভিতৰ পৰা ওলবা পাৰা নাই, মই দেখাই পোৱা নাই। মই একলা মানুহ না, বুঢ়ী মানুহ ওলবা নৰে। ইফালে ওলে ফালে জুই জ্বলাবাব, খেৰ চেৰ নাই, কিবা কিবি নাই, কেনেকৈ ওলাম। আপুনি কি কৰি আছিল তেতিয়া? ৰাতিত ঘৰত বাগা দিছি বিছনাত। ভয় কৰা নাই? ভয় কৰি ফালে কয় দি দৰ্জা খুলি ফালে ওলাই যাব। দাউৰিতো যাব নৰে না, সকলো মানুহ অহা নাই ওচৰৰ। পিছতে আহিছি। কি নাম আপোনাৰ? মোৰ নাম দিউলি, গাঁও पलासगुरि। हरनि 1टासोआव फैनानै जोफायलांजोब्बाय। मा खालामनो, आहाबो एकदम बुंमोना खारनोनो। आरो हरै साहा न'से बिसानिखौबो गासिबो सेस खालामलांजोब्बाय। जायफोर जाजोबलांबाय दिउलि बुरिनि माइखौ मालायनि आलाय सिलाय बुथुमना लाबोदोंमोन। मा खालायबावनो आंलाय दालाय? फिसाबो गैला, फिसौबो गैला, न'आबो बायजोब्बाय गोदाव सोराव। फिसाफ्रासो बेलेगाव थांदों खामानि मावनो, दा मावनोनो रावबो गैला। मा खालायबावनांगौ दालाय आइ आफाफोर, नोंसोरलाय मा सानखो? नांगौबाथाय बेखौनो खालायफिनना दोनगोन आं। जाजोब्बाय। बिसोरो फार्स्टआव खालामदों खोमा, ओरै खालामग्रोबायलै। मा खालामनानैसो ओरै बोखारना जाबाय खोमा। आथिंसो गादो इयो। Malah isir dari gurina abla kada ikisan ga. Rai kosku mau kawai Bidu, mobil lah. Malah pernah alas sudah jalan. उन्दुना दंमोन? Yang ini हेस मेगनाव हरजोबथारदों दालाय। आंनावबो जि फ्राव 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 फ्राव। Allah. Kayak mayat kampung ya. लांजोब्बायलै एकदम हरनि 1टासोआव फैनानै जोफायलांजोब्बाय। मा खालामनो, आहाबो एकदम बुंमोना खारनोनो। आरो हरै साहा न'से बिसानिखौबो गासिबो सेस खालामलांजोब्बाय। जायफोर जाजोबलांबाय दिउलि बुरिनि माइखौ मालायनि आलाय सिलाय बुथुमना लाबोदोंमोन। मा खालायबावनो आंलाय दालाय? फिसाबो गैला, फिसौबो गैला, न'आबो बायजोब्बाय गोदाव सोराव। फिसाफ्रासो बेलेगाव थांदों खामानि मावनो, दा मावनोनो रावबो गैला। मा खालायबावनांगौ दालाय आइ आफाफोर, नोंसोरलाय मा सानखो?